नोंथांमोन गासैखौबो आंनि रिया ब्रह्मा सेलिब्रिटी हाउसआव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। औ जि मोजाङैनो दंखायो जोङो। आंबो जि मोजाङै दंखायो। है मालाय बुंनाय बुंथेना होयो। आइ नोंहा खुगा दं नामाहाय? आंहाबो दं बेनिखायनो बुंदों। है जोबथा। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं मानो थाखाय आंनि सेलिब्रिटी हाउसआव लिंहरदों। स' नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट फिल्मनि थाखाय हिर'इन सायख'नाय जागोन। जाय बिथांमोननि पारफरमेन्सआ मोजां जागोन आं बिथांमोनखौ आंनि फिल्माव आं लानाय जागोन। खिन्थु सासेखौल' लागोन दे, आं गासिखौबो लाया। बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां दिन आंनि सेलिब्रिटी हाउसआव दं पारफरमेन्स मोजां खालामनानै दिन्थि। जायनि पारफरमेन्सआ मोजां जागोन आं बिथांखौनो आंनि नेक्स्ट प्रजेक्टआव हिर'इन लागोन। मिथिबायना? दे नोंथांमोना गासिबो फ्रेस जानानै लाग्रोदो। आं दसे उनाव नोंथांमोनखौ ड्रयिं रुमाव इन्टारभिउ लागोन। मिथिबाय? गुड लाक लेडिज। स' लेडिज गासिबो रेडि ना इन्टारभिउनि थाखाय? दे दानिया फारि फारि गावबागावनि मुंफोरखौ बुंलांदो। आब' नोंथ' जोंनि नामफोरखौ मिथिखायो आरोलाय मानोथो सोंबावखो? बेफोर गासिबो फर्मेलिटिसनि थाखाय गोनांथि। मिथिबाय? नाम मिथिखाबाबो खोन्थाफिननांगोन। मिथिबायना फुजि? मिथिखानाबो सोंलायबावनाय। दे नोंनिफ्रायनो स्टार्ट खालामसै। खिन्थादो नोंनि सोमोन्दै, नों मा मावनानै मोजां मोनो, मा खालामनानै मोजां मोनो। दे खोन्थालांथारनांगौ आरोखि। औ आंनि हाउस, आंनि प्रडाक्शन, आंनि रुल। मिथिबाय? आंनि गोसो बायदि जानांगोन। आं जेखौ सोंदों बेखौ खोन्थानांगोन। मिथिबाय? दे फुजि थाब थाब खोन्था। आंनि मुङा फुजि ब्रह्मा बसुमतारी। आं ओंखाम ओंख्रि संनानै बिराद मोजां मोनो। आंनि थांखियानो ओंखाम ओंख्रि संनाय। बिदिबालाय नोंलाय बे जोंनि सेलिब्रिटी हाउसआवलाय माथो खालामनो फैदों? जोंनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो फैदों आरोहाय मा। लावगि हेलिना गोखाखा सा फुदुंग्रायानोसो बारा खोथा बुंनो फैदों। हाबा नोंनोलाय मालाथो सा फुदुंना होफेरखो आंलाय? सारा आसाम बड'लेण्डआनो मिन्थियो माथो नोंनि सा फुदुंनायखौ। बिरा जानो बुंदों माथो नों गोखा सा फुदुङो होननानै। बे बिरासा बेलाय मेथाइ खनबाय थाग्रा नालाय, गाराङा बेना गोदै, बेनिखायनो मालायनि बुस्थुखौ गोखा मोनो आरोहाय। बारो बिराजनि खोथाखौनो खोनासङो नामा? अके दे दानिया नेक्स्ट बैयो मा नाममोनलाय बे मबाइल लाबाय थाग्राया आखायाव? दे माबाय? आंनि मुङा थरायना जेनिफार दैमारि। आं भिडिअस खालामनानै मोजां मोनो, स्पेशेलि लाइक एन्ड टिकटक। लाइक एन्ड टिकटकआथ' बन्द जाबाय। आबु नरेन्द्र मदिया बेन खालामबाय नालाय, बेनिखायनो आं दा इन्स्टाग्रामाव इन्स्टाग्राम रिल्स मोनसे अपसन दङ ना, भिडिअस खालामजायो। स' बेखौनो आङो नायबाय थादोंमोन। नेक्स्ट आं माबायदि भिडिअ खालामनो, मानो होनोबा आंनि रोंगौथि, आंनि टेलेन्ट, आं जेसेबांखिनि रोङो आं भिडिअनि गेजेरजों, सर्ट भिडिअनि गेजेरजों एक्टिं खालामनानै, मेथाइ खननानै आंनि रोंगौथिखौ लाबोयो मानसिफोरनि गेजेराव। स' बेखायनो आं मबाइलखौ नायबाय थादोंमोन आब' रिया। आच्छा बिदिसो होमबा। दे थिगानो, नों भिडिअ बानायबाय थायोबालाय आं नोंनि भिडिअखौ उनाव चेक खालामसिगोन। नोंहा बेसेबां टेलेन्ट दं बेखौ आं उनाव नायसिगोन। मिथिबाय? जागोन दे। दे दानिया बैयो बे लावगिया दे बुंदो नोंनि सोमोन्दै। आंनि मुङा मिस हेलेना दैमारि। आं सासे मडेलार। आं डान्स खालामनानै मोजां मोनो, आं एक्टिं खालामनानै मोजां मोनो। ओमफ्राय आं माखासेखौ बावबाय। बे खोथाया गाज्रि। मिथिबायना हेलेना? नों सासे फेमास एक्ट्रेस हिसाबै गावनि रोंनाय रोङि, मोजां मोननाय मोजां मोनैखौ नों गोसोआव थानांगौ। सालाय बिजौआवनो गोसोआव थानांगौ। मिथिबायना हेलेना? नेक्स्ट टाइम बिदिजों सोलिनाय नङा। मिथिबाय? गावनि सोमोन्दै आथिंनिफ्राय खर'सिम बुजिनानै लाग्रो। मिथिबायना हेलेना? दाबर जामोनफ्रा जाग्रा खालाम हेलेना। दिमागा एकदम स्ट्रं जायो, गोसोआवबो थायो। मिथिबाय? नोंनि बायदि मोदोम गिदिर जानो गोसो गैया आं। आंना भिन्डि बडियानो बेसेबां मोजां। मा होनखो नों हेलेना? नों आंनि मोदोमखौ गिदिर होनदों? नोंना बेसेबां मोजांहाय, स्लिम लेखा कागजफोर बायदि। थिगखौनो बुंनो लादों नों, भिन्डि। मोदोम गिदिरखौलाय गिदिर होननानै बुङाबालाय, मोदोम फिसाखौलाय फिसा होननानै लायाबालाय माथो बुंनांगौ जाखो? थेवबो मोदोम गिदिरबाबो नोंसोर बयनिख्रुइबो सेक्सिसिन। आं मिथिबाय? आं सेक्सिसिन, बयबो आंखौ सेक्सि होननानै बुङो। मिथिबाय? ओइ गेमस्रि, मा एसे गुदुंहाय मानसियालाय? जिराय। अमा बेदर जानायखायनो बांद्राय गुदुं बे गेमस्रिया। ओइ गेमस्रि, माहाय अमा बेदर जाबाल' गुदुं जायो नामा? लाजिबायसो आं नोंखौ। मिथिबायना? नोंखौ नुनानै आङो गावखौनो लाजिखांबाय आं। नुना नोंनि महरखौ, मालायनि गेजेर गेजेर खोथा बुंखावग्रा फेन्सि। ओइ गेमस्रि, नोंखौलाय आंलाय मा बुंदोंहाय? आङो अमा बेदर जानायखौसो नोंखौ गुदुं होननानै बुंदों दा। बेयावनो आंहा माबा गोरोन्थि जाबाय नामा? सैथो खोथाखौ बुंबाथाय मानो हजम खालामाहाय नोङो? मानो हजम खालामा? सैथो खोथा बुंग्रा। बुं, सोरखौ मा बुङो बुं। नोंसोरनि प्रिसियास टाइमासो बरबाद जागोन। बाद दे गेमस्रि, नोंनि प्रिसियास टाइमा। आंहा
आंनि प्रिसियास टाइमा आंनाव सेफ दंखायो मोजां दंखायो एकदमबारे बुंलायनो दरखार गैया ओइ बारगांसो लिपिका नोंखौ आं माबा बुंदों आंहा फेन्सिखौसो बुंदों नोंलाय माथो गावखौनो गियानि देखायनांगौ औहाय केमसि बारा खोथा बुंनाङा आइनो खोन्थाहैगोन जोंहा आइया ओरैनोबा आलायारननि एक्ट्रेसखा आयौ बा गिबायहां दे जाबाय दे लिपिका खिन्थादो नोंनि सोमोन्दै आंनि मुङा मिस लिपिका ब्रह्मा आरो आंनि मोजां मोननाय बेसादफोरानो जाहैबाय एनिमेल आं एनिमेलखौ बिराद मोजां मोनो जेरै केट डग मावजि सैमा बेफोरखौ आरोना आं बेफोरखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय सिंह मोसा मैदेर मुफुर जिबौ बेफोरखौ मोजां मोना बेफोरबोथ' एनिमेल ना नों एनिमेल लाभार हिसाबै बेफोरखौबोथ' मोजां मोननांगोन मा मावजि सैमाल'हाय हा लिपिका आंहा सैमा मावजिखौल' मोजां मोनोबालाय आं बेलेगखौ मानो बुंना लानो होमबाथ' लिपिका नों एनिमेल लाभाराव गोलैयाथ' नों डग लाभार केट लाभारावसो गोलैयो मा लाभाराव गोलैयो आइ डोन्ट केयार आइ जास्ट लाभ सैमा आरो मावजि दे दाने गेमसै नोंनि सोमोन्दै बुंदो आंनि सोमोन्दैथ' मा बुंनो सारा बड'लेण्डआनो मिथिखायो आंनि सोमोन्दै गेमसै दैमारि होनबानो मिथिखायोसै मा मिथियो गेमसै नोंखौ गेमसै दैमारि होननानै बुंब्ला जेनेबा मबाइल थुदोंना नों मबाइल सिङावनो हाबनानै था मिथिबाय गेजेराव बुंनो दरखार गैया नोङो आंनि सिनायथि आं गावनो होगोन सिथा नों जेबो बुङा मिथिबाय अके आंहालाय भिडिअ बानायग्रा मोनसे भिडिअ बानायखागोन दे गेमस्रि बुंदो आंनि मुङा गेमस्रि दैमारि आं सासे एक्ट्रेसबो इउटुबारबो इनिफ्राय आं मोजां मोनो बेरायनो मोजां मोनो शपिं खालामनो मोजां मोनो आइनिफ्राय मा मोजां मोनोमोनथाय ओमफ्राय अमा बेदर जानानै मोजां मोनो बावगारलांबायसो आङो अमा बेदर अमा बेदरा आंनि फेभरेट अमा बेदरखौ मोनजायाबानो आं लोमजाहां मोनलायो स' बेखिनियानोसै आंनि सिनायथिया गोजोन्थों आब' रिया दे दानिया बुंदो फेन्सि नोंनि सोमोन्दै आंनि मुङा फेन्सि पि ब्रह्मा आङो एक्टिं खालामनानै मोजां मोनो आङो मोसानानै मोजां मोनो मेथाइ खननानै मोजां मोनो मुसुरनानै मोजां मोनो ड्रामा खालामनानै मोजां मोनो एक्टिं खालामनानै मोजां मोनो नाटक खालामनानै मोजां मोनो भावना खालामनानै मोजां मोनो ओइ हांला गासैबो मोनसेयानो दे बेखौनो इसेबां गुवार बिजिरलायनो दरखार गैयाना नोङो आं एक्ट्रेस जानो लुबैयो होननानै फोजोबबानो जाबायना मालाय नाटक साटक भावना सावना बेलाय मा फुजि मेगन सादों नामा नैबे फुजिया मेगन सानो नैबे फुजिया रावखौबो मेगन साफेराखै मिथिबायना आरो मेगन सानाया माबायदि बेखौ मिथिया डाक्टरनाव थांनानै नायहैबासो मिथिसिगोन जे मेगना माबायदि जायो डक्टरनाव सोंहैसिगोन आं मिथिबाय दे दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नोसै गाबोन फिन लोगो मोनफिनगोन जोङो स' दा नोंथांमोना एसे रेस्ट लाहैदो